যতন খুলুমबाय था তিনি 8 তারিখ সেপ্টেম্বর 2024 जोंगर दुम्बर सफायखा दुम्बुरनि मन्दिर गाथ ताक चिनि गुमति नि खासो पार्ट 2 शुटिं नाय चिनि आर्टिस्ट जगर फुल फिल जतन सफायखा तैजा तंख चिनि फायार तंबाय थर चिनि प्रोड्यूसर फाइजाक इको सञ्जय ओंखाय चिनि दावरुन प्रोड्यूसर बबो फाइजाक ओंखाय चिनि हिरोइन लक्ष्मी बबो फाइका हिरो फाइजाक हिरो करन सफायखा र करन yang फादि गोसकांग ओंखाय नरक आपडेट नुनाय चिनि शुटिं चलि माने आपडेट नुगानो चिनि अर सञ्जय yang बसकां फाइजाक किजा अर तीन मूर्ति सञ्जय सफायखा 1 नम्बर सञ्जय 2 नम्बर 3 नम्बर सञ्जय बिनि ओंखाय बिनपारा एडिसि जत बो फेसबुक तैसे आंबाय कन्ट्राक्ट ओंखाय चिनि एसिस्टेंट डाइरेक्टर दङ दारानो किसा yang फाइना बागै गबखा चिनि एसिस्टेंट डाइरेक्टर चिनि दापद द बखा फरेस्ट अफिसार नवजतन सिननागरि ओंखाय बचंनो सिनेमा फिल्म सामुंसार ना बागै फाइका बिनि गारि दफ्तै फाइका जोंनर माने जोंल' टेप सानाय जोंल' साब साब प्रेजेन्ट खायखाबो स्पेशल थेंक्स नजानाय ओंखाय चिनि शुटिं दा जेंसिनाय जतन खुलुमबाय